नै जोंहा राजगरावहाय बिउटि पार्लारनि थाखाय जोंहा दखानखौ रेडि खालामबाय आरो ओमफ्राय नै फ्राय जाजोब्बायानो। बिथिंहाय बेबायदि साजायबाय। ओमफ्राय बिथिं खामानि मोननैसो दंबावो। नै बेयावहाय जिरायग्राफोरा सफैयाखै। ओमफ्राय बेफोर सफैबानो जों बेयावहाय साजायसिगोन, ओमफ्राय अपेनिंखौ लासिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंजों लोगोसे नै टेपालि सासे दङ आरोना। नै टेपालि फिसा, नै टेपालि दा आंजों दङ आरोना। बिउटि पार्लार गोदानाव, दखान गोदानाव ना जोंहा टेपालि ना। लाइटबो फैयो। नै माबायदि कालार नुदों नालाय, ओयावहाय माने लाइटखौ मा होनो, येल्ल', रेड, पिंक इदि होदों नालाय। ओमफ्राय बेनि लाइटनि कालारा जोंनि मोखाङाव मा कालार ओंखारदों नायनो र'। सा। मा कालार ओंखारदों? पार्पल ओंखारदों। पार्पल ना, बेबायदि नै पार्पल ओंखारदों आरोना। इयाव माने लाइटखौ आसना बेलेग बेलेग कालारनि होदों आरोना। नै बेबायदि सिलिङावहाय। ओमफ्राय आं जवाखै। जोंहानि पार्लारा गाबोननो अपेनिं जानो गोनांमोन आरोना। ओमफ्राय बे पार्लारनि माखासे जिरायग्राफोरा सफैथ'वाखै, गुवाहाटिनिफ्राय फैगासिनो। ओमफ्राय गाबोनहाय मोना मोनासो सफैगोन नालाय, बेनिखायनो जोङो गाबोन अपेनिंखौ लानो हानाय नंला आरोना लोगोफोर। नेक्स्ट डेआव लासिगोन। गाबोन दिनाव। 13 डेट, नेक्स्ट डेआवहाय अपेनिंखौ लासिगोन आरोना। ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअखौ नुदों, जोंहानि बे पार्लार गोदानाव अपेनिं खालि फैनो गोसोबा फैनो हासिगोन आरोना लोगोफोर। ना मा होनो सना ना, फैनो नोंहाबो लिंहरदो दे लोगोफोरखौ। बेहा लोगोआनो बिराद गोजान गोजानावसो, खाथियाव गैया। जाजोब्बाय। सोरो बियो आं मबाइल दोनग्राबाव। ओमफ्राय आङो माखासे लोगोफोरखौहाय खबर होगोन, नोंथांमोना आं लिंहरनाय बायदि फैबानो जाबाय अपेनिं खालि। अब्ला बेसे खिनियानो लोगोफोर। नै साजायनायखौ एसे नायबावदो आरोबाव। खालि जाना दं आरोना सियारफोरा सफैयैनि थाखायनो। ओइथि जागोन ना? हा? ओइथिया। दोनथ'सै लोगोफोर। अब्ला लाभ इउ अल बयनिसिमबो। दे होनहरदो जोंनि क्रिस्टिनाबो। बाय बाय। टाटा।